खुलुमबाय, आं नितामनि बर'। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोन बयनोबो मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बयबो मिन्थिखागौ जे बावैसो सिगां गासै आसामजों लोगोसे जोंनि बिटिआर हालामावबो दैबानानि जाउनाव गोबां सुबुंफोरा गोबां खहा जानो गोनां जादों। बेनि थाखायनो दैबानायाव खहा जानांनाय सुबुंफोरनि अनसुंथाइनि थाखाय नर्थ इस्टनि गुबुन गुबुन क्लाबनि जानानै आई लीग आरो ISL आव फुटबल गेलेगिरिनि हानजा आई लीग एन्ड ISL हिर'ज भार्सेस बड'लेण्ड 11 नि गेजेराव मोनसे चैरिटी मेचखौ जुलाइ दाननि 17 अक्ट'आव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि मिनि स्टेडियामावहाय गेलेनो थामथिम खालामनाय जादों। नोंथांमोनाबो जेन बै सानखालि गासैबो लोब लोब बाहागो लाफैनानै बिथांमोननि गेलेनायनि थांखिखौ जाफुंसार होनायाव हेफाजाब खालामो, बेनि थाखायनो आं बिटिआर हालामनि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायहरबाय। गोजोन्थों।